हेल' गाइस नै आं दायो गगामुगाव दंफैयो सुबनस्रि कलेज आंनो दसे शुटिंखौ देखायलांसै आङो बेनो सुबनस्रि कलेज गगामुग लाखि गगामुग सुबनस्रि कलेज नै मोगथां काथिनाथ Iya bang itu. Gimana? Gimana? Mas terus lagi kan kindu. Dia triponik juga. Pasang nggak ada bang. शुटिं लानो नामा औ शुटिं लागासिनो Fikir dulu sih boleh tahu kanan dia ada mana guys? Oh laki ya kan? Nukro laki. Laki. शुटिं लानो रेडि जागासिनो अ नोंसोर ट्रेन मोनासै ना Apa mbak direct mas boros lagi kiri udah dulu. Kornia laki. औ आगर गैयै आर'नाइ औ Laki apa? औ Sen benar ni mana beli? Marju. बोरै खबरा लाखि भाइ Oh, pura benar ya lain. Kita dibeli ya. Ini. Hari-hari bisa berapa? Lain mana? लाइभ होगासिनो Background nak beli. Eksklusif ya, yang harga galaknya. Bro, langsung. नै बोरै जाना दं नै बिराद सिन्थायाव दं Ini mana kan nih cuma? Biji ni dah ni berada pun ni berada. आं दिन्थिलांगासिनो दै माखासे हाय होनना बुङोलाय नोंनि सुबनस्रि कलेज कलेज सिङाव हाबफैबाय औ सोरांबो दं बे मुभियाव माखासे आर्टिस्टफोर दङ दा दसे उनाव दङ बिहा दा दसे गैथ'वा नै बेथिं सोरां दं सुजुमादा दं मालाय बेसि लाइभ होगासिनो Lain pakai. नङा आं होगासिनो दं सोरां हाय बुङर Ni Delhi. औ र' आं देखायगासिनो औ By heart खालामगासिनो दं dialog. माने डाइलग माबा खालामगासिनो दं On live sih na? लाइभआव इउटुबाव Halo. YouTube lainnya. YouTube ni sih. औ YouTube live sudah. मा बुंहरगासिनो दं हेलौ सोरां भाइनो Hello, Oh YouTube komen hore na? उम, Shooting ada nama. Saselo Lucky Lucky. Boro. Hello, Lucky Boro. How many people are watching? Only one. only one now Lucky. yes Channel name. Huh? JRS film production GRS. GRS means
जोमै राजा स्वर्गियारि फिल्म जोमै राजा स्वर्गियारि दायो बिराद बिजि दं आरो बिथिं नै राकेश भाइया मेकआप खालामगासिनो आरो बिथिं नै आब' हाय होनना बुंहरलाय खेबसे दायो मायाव दङ दा जों धेमाजि जिल्ला बगाम लखिमपुर सरि औ लखिमपुर जिल्लानि सिङाव समोनसोरि कलेजनि शुटिं दङ औ बेखायनो जों नैबे माबायाव दंफैयो आरोखि प्लेटफर्माव औ समोनसोरि कलेज प्लेटफर्माव दंफैयो लाइभ होगासिनो दे आब' लाइभ इउटुबाव नै नानि सासेबाव मा सिन्था खालामगासिनो इयो बे सारा मोनसे दानदों आबौ औ स्क्रिप्ट मोनसे दाननानै दङ बेयावबो नायनोबो सम मोनलायलायाखै रायलायनो सम मोनाखै दे थिगानो जागायजेननांदों औ दे थिगानो ओरैनोबाबो बिजाब माबा लिरखायो औ बिजाब लिरखाबाय थाखायोना थिगानो गामिया अभायपुर गोलैसो सारनिया मा नाम मोनलाय नीलाचरन सारगियारि ना